BTC बिसायख'थि 2025 बियो खाथियाव फैबाय बियो समबार दिनाव जागोन 2 सेप्तेम्बर 2025 अक्ट'आवहाय दा लोगोफोर आं मैयासो पस्टेल बेलट होनानै फैबाय दा नोंथांमोनाबो समबार दिनावहाय बयबो थांनानै गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै फै माब्लाबाबो होआगारैनो दाथा थ' बे बेलटखौहाय बे भटखौहाय माबोरै होनो बेखौहाय नैबे भिडिअ'आवहाय फोरोंनाय जादों जाहाथे नोंथांनि भटआ केन्सेल थाङा बे भिडिअ'खौ मोजाङै नायनानै सोलोंनानै लादो যেনেকুৱা ভাগ আছে সেই ভাগ কৰি যেন তেখেতে সোমাই দিয়ে এইটো কাৰ্যকৰী অনুসাৰে এইটো ইনচাৰ্জ তেখেতৰ এইটো দায়িত্ব তেখেতে এইটো চাই ভোটাৰক বুজাই দিব ধুনীয়াকৈ কৰি আছে গতিকে এনেদৰে গৈ থাকিলে